내 방식이오 니니 거라 시야나 아니카 샤마 그나원이니 코랑나 능레 시야나 아니카 샤마 그나원이니 코랑 능레 카타의 고모 코마니 은크나 샬차 샬도미 그마 미티마 카리오 쇼카 미티마 카리오 쇼카 아시리오 니코라 아노리마니 따릭시니 아니고 니티마 카리오 쇼카 아시리오 니코라 아노리마니 아시리오 니코라 Like Knato Federal Away Pradik Laka, Bastran, Rupesh Devarma, winner of season 1. And I think Sini Tangani winners Roto Asen Kalaka, Tai Tabu, Sini judges of the Neighbor. So, Tabu not the Puskamo, to be the motivation high. Belai ke kata tokai jaduni resambung sini orang bilang itu buku toru bala di permana orang orang yang pernah belai ke kata tokai single resabui kenal lagi hari ini kai zaman lain sini buku orang bilang itu toru bala di permana. Let's welcome the judge of Deep Ride season 2. Torubala Devarma on the stage, please.
खुलुमबायखा जत ग्रा जाग्रा ताई चिनि थिदांनि जाति संनो आव मुइमुं गाहाम संजाक दंफानो चिनि जाखैनो बगै मांगला मुइमुंनि बिसिं मुइमुं अगरा जाखै या फारिया तनानि नागो आबुनि बागै साजागा चिनि जादु गले जानो बो लगी ति냐नि नागो अबनो बो बगै जाया तामखानि लगी तिनि साइदा चंपरें गरै ताबो ननो किसा जुगाना बागै सानाय किसा नो रोजाबनाय गोबां रोजाबिया बेलाय केमिया बो खरां बायजा नियाबो गबरक सानि रोजाबजा हायपा नो किसा रोजाबसिनाय पुइला किसा हेनेरानो उतरागिनी बाय दक्षिणागिनी ओ बेलाय केनरो कन्फ्यूजन उतरागिनी काय खरां चिनि रागिनी दलाते तिसाबो दक्षिणागिनी काय जों साखाते जों आगिनि सिनि चुचु बुरारा चिनि खराय फायमानि आबाहागे नो रोजाबजागै फायो अबनो जों कताल सामुनि लगियो तियानि नांनाय बेलायके खातदों चिनिया दिसि हाबांनो हामबाय रेसिनि रैबो रोबाया मानव सम्पद बरक आसल चिनि चराय रक सेमानो रोजामा बायसे बिसा बायसे बिसोर रोङै थांगा बेलाय खेल रोङै थांगा थातार हास्ते हा कतरबो बरक दाबो पातै मांगा आबाहायनो जों ताग्लायबो खाख्लाय তোমাদের দিন পাই গেছ তো ওই ফটো রহদো ফটো রহদে meeting dong bagai